फन नाम्बार फन खालामना फैनो दाहायनो सोर थांफायो ओमफ्राय माथो इदि बोखानानै हरना जमाबोसो थांना हैना सोरो नोंसिनि रायजोआ बेलेग बिसिनि रायजोआ बेलेग नंगौना नङा बियो बेजों गारलायनांगोन बियो एबा दिनैनो जागोन ना मानसि दिनै जानाय नङा बे लिंहर गारनांगोन गामिनि मानसि लिंहरना बिमा बिफाखौ जुदि हिनजाव गिबिया गाराबा नों बिहारि थांनो हायाना बेबो गारनांगोन नोंनि बुंनाय पइन्ट दंबाबो रायलायगौ माने बांद्राय थायो मा ओइ नालाय गारियाबो रोङो ना गारिया बिसोरनो थांनो होआबा थांग्रोनाय रायलायजाना थां हरजागोनसो सानो ओइयाव रायलाय आं हाबसनाखैथ' बेनाव सोंबानो जाबाय बे हिनजाव गैया होननायखायसो ना हिनजावखौ आं गारबाय होननायखायसो आङो बेखौ गारखानायसो गैया होनबानो खारफायो नामा मानसिया गैया अब्ला सोरनि बायदि मोनदों नोङो अब्ला सोरनियाव दं खोथा बुंनो मायाव नोङो रावनिबो हौवाया हिनजाव दंना खोन्थाया मालायनि संसार सिफायग्रा साला लेथ्रा जाथि बुजानायनि आखलखौनो बानायदोंबा बुजागोन दा दे हिनजाव गिबिखौ मा बुङो नोङो लाजियासै नोङो आंहा बेखौ बास गारनोसै आङो आं बेखौ आरो बेजों गाराना नोङो आंखौ गारनोबा नोङो न'आव थांनानै आंखौ मानो बिमा बिफा हरा ओमफ्राय नों आंनि न'आवसो थांनांगोन दि आं नोंनि न'आव थांनो होननानै नों आंनो मा होदों नोंनि न'आव न' होदों नों आंखौ मानसिखौ लांनानै नोंनि गारना दोननानै जायाना बे हाबा जानाय दिननिफ्राय आंनि न'आव थायाखै बियो बोरै थानो जेबोआनो गैया न'आनो गैया आंखौ बिजोंखौ दोनगोन बेलाय 10 बोसोर जाबाय ओमफ्राय नों मा मावोमोन आं बिदिनो बाहेरायाव थायो जेबो मावा बे न'नि खामानि थायनोबो जेबो मावा न' दंना गैया आंहा गैया न' गैया बेहा न' दंना मानो गैया बिदानि न' गंसेल' दङ बिनि थेवबाबोथ' आंनि बिफानि हा ना बिफानि हा थाबा मालाय हायाव थानानै जागोन नामा मानसिया हायावहाय आं फिसा थानानै न' गैयाबा मावनाय मावैया बियो आंनि सायावसोमोन ना नोङो बिदि लिंना लानो थांनानै बेवहाय नोंनि नामा न'खरावहाय लाना थांदोंबाबोथ' नों मोजां सोलिहैदों मोजां सोलिहैदोंमोन नाथाय बिसोरो फंबायलाय आं बेखौ बेसेबां अनना जाबाय मैया दाख्लैसो बे हिनजावखौ लांनायनि सिगां मास मोननै सिगां सुगार बेमार जाबाय बियो सुगार बेमार जानायावबो हरसे उन्दुवाखै आं बिनि थाखाय इसा मुलि बायदिसिना जानाय बायनाय बासि नोङो दाबो गथ'आनो आंजों थांदोंमोन नामा जबरदस्ति नोंसो आंखौ लाना थांदों खावनानै नङा हिनजावफोरनि बुलायनायफोरा लेथ्रा खोनाबायना खानायसो मेरायोना बोखाबाबो हाया बेयाव माखौसो नोङो नोंनावनो सालायगोन सासेजों स्रां खालायगोन नोङो लेखाखौ लिरना लाना फै ओमफ्राय बेबो लिरनांगोन जुदि नों दा जेरै बुंहरदों नोंनि हौवाजों दा डाइरेक्ट बुंहरदों आं नोंजों थाया बुजिबाय जाय थायै मानसिखौ जबरदस्ति लाखिनो हाया बुजिबाय ओमफ्राय जबरदस्ति लाखिनो हायाबा आरो गथ'खौ नांगौबा नों होबो जे देरबालाय फैगोन ओमफ्राय आयेनाव माब्रै नों सोरजों थागोन बेखौ सोंगोन आरो ना समाजाव नों सोरजों थागोन होनबा नोंजों फैगोन होनबा नोंजों हरनांगोन 20 बोसोर जागौ माने बे गथ'खौ आलाय सिलाय खालायनो मोना बिमाखौ गारनो हायाबा बिमानो थानांगोन बुजिबाय बुजिना बुजियाखै बुजिना बुजियाखै नोङो बे गथ'खौ बुंगोन नों सोरजों थागोन बिमाजों थागोन ना बिफाजों थागोन देलाय होमबा बे गथ'खौ नों 20 बोसोर जेबो खालायनो हाया बुजिबाय जेबो खालायनो हाया ओंखायनो नोङो नोङो बाजै थांबाय सोरबा थांबाय ओमफ्राय बाजैया लेखा लिरनानै दाइन फैफिनगोन नोङो माबादो थांदो ओमफ्राय बेबो लेखा गाव लिरना लेखा लिरना होनोसै रिउथायावनो लेखा लिरना लाना फैदो नोंसोर बोखागोनलै न' रावबो हाया बोखागोन सोरखौ बोखानो आंखौ जों बोखाना जाम्बा नामा गारलाया नोंनि मेथारसो रायजोनि समाज दं बुजिबाय गारलायबा नोंहा फ्रि जागोन ना जागोन फन नाम्बार फन खालामना फैनो दाहायनो सोर थांफायो ओमफ्राय माथो इदि बोखानानै हरना जमाबोसो थांना हैना सोरो नोंसिनि रायजोआ बेलेग बिसिनि रायजोआ बेलेग नंगौना नङा बियो बेजों गारलायनांगोन बियो एबा दिनैनो जागोन ना मानसि दिनै जानाय नङा बे लिंहर गारनांगोन गामिनि मानसि लिंहरना बिमा बिफाखौ जुदि हिनजाव गिबिया गाराबा नों बिहारि थांनो हायाना बेबो गारनांगोन नोंनि बुंनाय पइन्ट दंबाबो रायलायगौ माने बांद्राय थायो मा ओइ नालाय गारियाबो रोङो ना लाना फै बुजिबाय रावबो माबा खालामनो हाया नोंनि गथ'खौबो सेनो हाया रावबो 20 बोसोरा आं बाबाजों थागोन होनना बुंबानो जेबो खालामनो हाया आरो बे गथ'आ जुदि बुंबाय आं बेजों थागोन रावबो जेबो खालामनो हाया गथ'खौ बुजिबाय